बाक्सा जिल्लानिफ्राय आल्टिमेट काराटे लीग सीजन 3 आव सा 12 गेलेगिरिफोरा सायख'जादों। हादरारि थाखोनि गेलेमु बिथिङाव गोख्रों जायगा आवग्रिनो हादों बाक्सा जिल्लानिफ्राय। फैगौ नबेम्बर आरो दिसेम्बर दाननि गेजेराव खुंफुंजानो गोनां हादरारि थाखोनि गेलेनाय आल्टिमेट काराटे लीग सीजन 3 आव बाक्सा जिल्लानिफ्राय सा 12 गेलेगिरिफोरा सायख'जाबाय। सायख'जानाय गेलेगिरिफोरा गावसिनि हुदा खालामनायखौ गोख्रोंसिनै सोलिहोबाय थादों आरो बाक्सा जिल्ला आल्टिमेट काराटेनि फोरोंगिरि निजोम बसुमतारिया गोख्रों नोजोर लाखिदों। बाक्सा जिल्लानि काराटे फोरोंगिरि निजोम बसुमतारिया सीजन 2 आव हिर' अफ द मेचखौ मोननो हादोंमोन आरो बे बोसोरावबो गेलेबावनो थियारि होननानै फोरमायथिदों। बाक्सा जिल्लानिफ्राय आल्टिमेट काराटे लीग सीजन 3 आव सायख'जानाय बादायारिफोरखौ जिल्ला काराटे एस'सिएशना थुलुंगाखां होनायजों मान बावनानै बे बाथ्राखौ मिथिहोयो। आंथ' जोबोद गोजोननाय मोन्दों। आं जिहेतु प्रेसिडेन्ट बिबानाव दं। आं माने निजेखौनो थारमाने बिराद बुंस'हायै गोजोननाय मोन्दों आरो जाहाथे जोंनि एरिया ओरैनो रिमट एरिया गामिनि बिमा बिफाफोरा मिथिया खेलाया मा। दिनै बिब्दिनो लासै लासै मिथिनो हमबोबाय आरो मिथिलांगोनखौ आङो मिजिंथियो आरो जाहाथे बिसोरो मोजाङै गेलेनानै देरहासार जाबोनो हानायखौनो आंनि कामना आरो आं बिसोरखौ खावलायो। आरो आं आसा फारियो नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजोंनो जोंनि बे काराटे गेलेनाया जोंनि गेजेराव मिथिजागोन आं बेखिनिखौनो आसा थियो आरो जिहेतु आंथ' सासे आफादगिरि हिसाबै आं बिसोरखौ जि गेलेनायाव बिथांमोना मोजाङै गेलेगोन आरो देरहासार खालामनानै जोंनि बे आसामनिल' नङा जोंनि बाक्सानिल' नङा हल इन्डियायावनो मुं खालामगोन होननानै आं आसा फारियो आरो बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय टटेल 12 जन जाबाय सिलेक्सन जादों। बुंनो गोनां बाथ्राया बेनोदि आसामल' नङा जोंनि नर्थ इस्टनिफ्राय बियो फार्स्ट टाइम सिलेक्टेड जादों 10 जन बेबो माने 12 जन बेबो जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय बिसोर जेनेबा देंखोस्रि बर' ओमफ्राय रबिता स्वर्गियारि रातुल बर' प्रितम बसुमतारि बेनिफ्राय अन्जन बर' दङ बिसोरो टटेल गासै जोङो 12 जन सिलेक्टेड जानाया। बेथ' दा नै जिखिनि दा गेलेफुबाय थानाय प्लेयार्सफोरनि थाखायथ' बहुद माने बियो अपरचुनिटि खारन जेरै ISL IPL जायो सेम बिदिनो काराटेया बियो सीजन 3 नि थाखाय बेयाव सासे प्लेयार्सआ मोजां बेसिक्स पारफरमेन्स मोजां थायोबा सिलेक्टेड जागोन टिमा बिसोरखौ बायनानै बिसोरनो पारमानेन्ट एग्रिमेन्ट खालामगोन मोजां एमाउन्ट होगोन बिसोरनो आरो गावनि जि टेलेन्ट बेखौ लाइफ टेलिकास्ट श' बयबो नुगोन। सासे मुंदांखा सासे सेलिब्रिटि आरो माने गावनि केरियारखौ मोजाङै दानो हानाय मोनसे मोजां प्लेटफर्म बियो दा बर्थमान। आंथ' बुहुद माने आंनि माने सानस'हायै बे जोंनि नर्थ इस्टनिफ्रायनो आंनो फार्स्ट टाइम बे सीजन 2 आव गेलेनाया आं पान्जाब फाइटार्सनि जाना गेलेदोंमोन। बेयो नर्थ इस्टनिफ्रायनो आंल'खा आसामनिफ्राय नै बाक्सा BTC एरियानिफ्राय आंनोल'खा हारसिंल' सासेल'। बिसोरो दा मा हबे मोनसे टीमजों गेलेगोन बेखौ दा बुंथ'नो हाया। दा बिसोरो ट्रेनिं केम्प जाग्रोगोन बे केम्पआव बिसोरो मास मोननै मोनथामनि सिगां बिसोरनि हबे मोनसे टीमजों जागोन बेखौ एनाउन्स खालामगोन अफिसियेलि। थ' बिसोरो दा सिलेक्टेड जाबाय बिसोरो हबे टीमाव थांगोन बे दा एग्रिमेन्टआ जाथ'वाखै खिन्थु जागोन थाबैनो बे जुलाइनि लास्टफोरावलागि जानो हायो। बे टीमा दाबो क्लियार जायाखै बिसोरना खिन्थु माने गेलेगोना फिक्स। आङो अलरेडि माने सिलेक्टेड प्लेयार्स अलरेडि आं एग्रिमेन्टआव दङ। आङो पान्जाब फाइटार्सनि जाना दङ। आंबो सीजन 3 आव अलरेडि आं गेलेगोन। पान्जाब फाइटार्स जितु बे गेलेनायाव गोबां रांनि उसुबिदा जायो बेखौ माबोरै एंगेज खालामो नोंथांमोना? प्रब्लेमाथ' दा स्टार्टिंआवथ' बहुद प्रब्लेम जायो थांनायनिफ्राय खरसानिफ्राय जानाय लोंनाय डाइट मेनटेन खालामनायनिफ्राय ड्रेसफोरनिफ्राय बहुद प्रब्लेम जायो खारन जोंनि दे स्पर्ट्सनि इकुइपमेन्ट्सफोरा बहुद दाम जायो ड्रेसानो जा ग्लभ्सफोरानो जा सिंगारफोरानो जा बहुद माने दाम गोनां जायो बायनो हाजोबा जोङो 10 जनजों मोनसे मोननै जरा बायनानै जों बिदिनो मेनेज खालामलांनानै माबा खालामो नांगौ बायदिथ' जोङो मोना हमना ला हाया जोङो खरसा खालामनो बाया जाहैयो जेरै ट्रेनफोराव थांनायावनो माने जानाय लोंनायखौबाबो बोथिसे बोथिनै खमायनानै जोङो मिलायहोनांगौ जाहैयो बिदि जायो बहुद प्रब्लेम जायो
अब्लाबोथ' गारनाया जि थांखि लाना दङ जिहेतु जाय थांखिखौ लाना जों दिनैसिम प्रेक्टिस खालामबाय दङ थांखिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनांगौबो जाहैयो किसुमान टाइमाव सेप्तेम्बराव जागोन होनदो सेप्तेम्बरनि माबे डेटनिफ्राय जागोन बेयो कनफार्म जायाखै बेनिफ्राय लाइफ टेलिकास्टआ बबेनिफ्राय जागोन बेबो कनफार्म जायाखै खिन्थु आं दा मिन्थिनाय हिसाबै निउ दिल्लीनिफ्राय जागोन होनना बुंदों लाइभ टेलिकास्ट बुंदों नोंथाङा मायाव लाइभ टेलिकास्ट जायो सनि 10-1 HD आरो सनि 10-1 HD बेनिफ्राय नै GTVआवबो होनायनि माबा बुंदो किसुमान बिदि बुंदो खिन्थु दा जोंनि मेन टारगेटआ जोंनिया जास्ट माने प्रेक्टिस आरो जोंनिया माबानायल' खिन्थु दा जों मिथिनाय हिसाबै नर्मेलि बेनो आरो सनि 10-1 HD आरो GTV जिहेतु बाक्सा जिल्लानिफ्राय 12 जन फरायसाफोरा बा गेलेगिरिफ्रा सायख'जाबाय नोंथाङा बिथांमोनखौ माबायदि आसा फारिदों आंनिफ्रायथ' आंनिनो स्टुडेन्ट जिहेतु आङो कनफिडेन्स दङ बुहुत मोजां पारफर्म होगोन आरो मोजांबो पारफरमेन्स दंखायो बेसिक्स क्लियार मोजां गेलेगिरि स्टेट नेसनेल गेलेनाय मेडेलिस्टबो दङ बुहुत मोजां प्लेयार्सखा पारफरमेन्स हाइखा बिसोरनि पारफरमेन्सआ बुंनांगौ गैखाया बेनि थाखायनो सेलेक्टेड जादों दिनै दा जितु एक्सुवेलि गार्जेनफोराबो बुजिस' हायो ना हाया बेखौ आंथ' मिथिला खारन थाखा फैसानिबो एसे प्रब्लेम जाहैयो खेला गेलेनायनि थाखाय मालाबा गोजानाव थांनांगौ जायोबा खरसा जायोबा बेफोरखौ गार्जेनफोरा माने होस'नो हाया किसुमान गार्जेना बुजिया स्पर्ट्सआ मा बेयाव मा दङ बेखौबो बुजिया माने गार्जेननिनो माने किसुमान बुजिनो गोनां दङ आरो दा बर्थमान जोंनि लकेलिटिफोराव माने गार्जेना बुजिबासो दा निजेनि फिसाफोरखौ माबा खालामनो हागोन जोंथ' हानायमानि आंथ' एवारनेस प्रग्राम बायदिबो खालामो आं दा गेजेर गेजेर रिसेन्टलि 11, 12, 13 जुन बेनि बिहाराव गयायाव जोंनि बे पमामतार आरो बाक्सा डिस्ट्रिक्टनि माबा जानानै जोङो माबा थांदोंमोन आल्टिमेट काराटे लिग सिजन 3 नि केम्प जादोंमोन लोगोसे सिलेक्सन बेयाव जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय टटेल 12 जन प्लेयार्स सिलेक्टेड जादों ओमफ्राय बे गामिनिनो पमामतार स्पर्ट्स एकाडेमिनिफ्राय 7 सिलेक्टेड जादों बिदि सेलेक्ट जादों सेलेक्ट जानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरोबाव बिदि सेलेक्ट जाबावगोन होनना आसा खालामो गेलेनायखौ नोंथाङा माबायदि देरहासारगोन होनना आसा फारिदों दाथ' प्रेक्टिस खालामगासिनो दं बेनि गेजेरजों मोजां खालामलांसै प्रेक्टिसा माबायदि सोलिगासिनो दं नोंनिया प्रेक्टिसाथ' खदाय मोजाङैनो सारा जोंखौ मोजाङै सिखायगासिनो दं जोंबो इनि सरै मोजाङै थांगासिनो दं न'खराव माबायदि सुबिदा आरोबा गेलेनायनि थाखाय नोंथाङा न'खरनियाथ' जा पेरेन्टसा गासैबो सापर्ट खालामो फैसानि खस्थ' जायो थेवबो खस्थ'नि गेजेरजों थाङो आरो सेलेक्ट जाना फैबाय ओमफ्राय आं गेलेनायखौथ' बहुत गोदोरै लांनो लुगैदों आंनि कच बायदि जानो लुगैदों निजोम सार बायदि गोदोर जानो लुगैदों नोंथांखौ माबायदि फोरोंथाय होयो दा नोंनि फोरोंगुरुआ जोंनि सारा जोंखौ बुजायो मोजाङै गेमनि बागै इनि केरियारा बेसे गोदोर जोंखौ मोजाङै सिखायलाङो मोनदो दा आंनि माने फार्स्ट बेफोरबायदि हेपि मोनदों आरो माने बहुद गोजोननाय मोनदों आं गावखौनो बेस्ट खालामगोन होनना सानदों आरो आं दा माने मर्निं प्रेक्टिस खालामो ओमफ्राय इभिनिंबो खालामो आरो नोंथांनि फोरोंगुरुआ सोर निजोम बसुमतारी बिथाङा नोंथांमोनखौ दायो माबायदि फोरोंथाय होगासिनो दङ साराथ' जोंखौ मोजाङैनो फोरोंथाय होगासिनो नोंथाङा माबायदि आसा फारिदो दा गेलेनायखौ आं गेलेनायाव बेस्ट खालामगोनखौ आसा खालामना दं आरो